बिपिएफ हान्जानि फिन मोनसे गेदेर खहा। थारैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि माखासे बाथ्रा बुंनाया जामारसिगोन नामा? बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा गुबुन दोलोआव हाबै हाबै जिर' जासिगोन होननानै बुङो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। बेनिनो फिन मोनसे फोरमान महरै नुजाथिदों बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथिफोरा फिन बिपिएफ दोलोखौ नागारदों। बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दासान्दि बिटिआर सरकाराव सालायबाय थानाय मोनसे राजखान्थि दोलो। बेबादिनो इउपिपिएल दोलोनि सरकाराव हाबा मावबाय थानायखौ मोजां मोननानै फिन बिपिएफ दोलोनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। क'क्राझार सहरनि सा फारसे थानाय बिसमुरि बिसिडिसिनि मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारि जायो। बे हाबाफारियावनो देबोरगाव बियाब बिसमुरि बिसिडिसिनिफ्राय खेबसेनो गं 10 नखर आरो सा 32 बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारी, देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि इनचार्ज मतिहर रहमान आरो बिसमुरि बिसिडिसिनि मासिगिरि सानसुला बसुमतारी नुजाथिनायाव बे जयनिं हाबाफारिया मेहेरगोनाङै जायो। बाख्नायथाव आरो रंजाथाव हाबाफारि। दिनैहाय बिसमुरि प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि हाबा मावनाय आरो बिनि गासै आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनैहाय गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय दिनै गासै 32 जन सोद्रोमाफ्रा जयेन जाफैदों। दा बे जयेन जाफैनायफोरनि बिथोराव बिपिएफनिनो बांसिन सोद्रोमाफोर दङ। बाव बिपिएफनि सोद्रोमाफ्रा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जयेन जाफैबाय आरो बिथांमोनहा दिनैहाय जोंनो खोथा होबाय दिनैनिफ्राय बिथांमोनहा दिनै इउपिपिएलनि हाबा मावनानै बिथांमोनहा जाबन जिबन खालामसिगोन आरो जोंजोंनो थाफानानै गोरोबनानै हाबा मावलांगोन होननानै बिथांमोनहा दिनै मिथिहोदों। दिनै बाख्नायथाव आरो जोंनि इउपिपिएलनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफनि गोबां सोद्रोमाफ्रा बिसमुरि एरियानिफ्राय जयेन जानो थाखाय खोथा होगासिनो दंबावो आरो जयेन जाफैबावगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों। बेखिनिया फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखायथ' जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै रेडि, माब्ला फैयो बेखौसो नेनानै दङ जोङो। दिनैहाय जोङो ओरै क'क्राझार टाउननिफ्राय लानानै सरलपारासिमाव गासैहाय जोङो गिदिंनानै जोङो नुनो मोनबाय। दिनैहाय जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर सापर्ट खालामदों, हेफाजाब होदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय जोङो इउपिपिएलआव जयेन जागासिनो दङ आरो जयेन जानायनि खोथा होबावदों। बेनि थाखाय जों बुंनो हायो फैबाय थानाय जोङो दा जोंनि एमपि इलेक्सन, बे एमपि इलेक्सनाव जोङो दिनैहाय गोरलैयैनो देरहागोन होननानै जोङो बुंनो हायो। मानोना मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि अनसायनायखौ जों मोनगासिनो दं। दिनै जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों आरो जोंजोंनो लोगोसे थानानै बिथांमोनहा खामानि मावबोगासिनो दङ। बिनि सायावथ' बुंनांगौ जेबो गैला बायदिखौनो नुयो। बिथाङा दिनै सासे एमपि हिसाबै रायजो राजानि सायाव मा मावनांगौ मावनाङा बिनि रलखौ लानो हायाखै। बिनिखायनो दिनैहाय जिएसपिनि गासैबो सोद्रोमाफ्रानो दिनै इउपिपिएल फारसे फैगासिनो दङ। जिहेथु जोङो बिटिआर सरकारखौबो दिनै जिएसपिखौनो लाफानानै आरो जिएसपि, बिजेपि आरो इउपिपिएल जों जयैनो सरकार सालायगासिनो दं। बिनि फारसे दिनैहाय जोङो जायफ्रा जिएसपिनि दैदेनगिरिफोर बिसोर गासैबो जोङो इउपिपिएलजों थाफानानै खामानि मावफांबाय थागोन। दिनैहाय सरनियाया बुंनो थाङोब्ला हारसिङै थख' आलादा जागासिनो दं। बिथाङा फैगौ समावहाय एमपि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो हानाय नङा बायदिखौ जों नुहुरदों आरो बिथाङा केन्डिडेट हिसाबै गसंखानायबो नंलिया जानांगौ। निस्सय माबा मोनसे खारनाव गसंथारोब्लाबो बिथाङा देरहानाय नङा। खारना जाहैबाय इउपिपिएलआव जयेन जाफैनायनि खारनानो जाहैबाय थारमाने उन्दै गिदिर बयखौबो समानै नायो आरो डेभेलपआ जागासिनो दङ आरो डेभेलपखौ नुनानै जोङो बिपिएफआव जे जेनखानाय हिसाबै बिपिएफआ गभर्नमेन्ट नंखाला हिसाबै जोङो जाय गभर्नमेन्टजों दा सालायगासिनो दं बे गभर्नमेन्टजोंनो थैथाब थांथाब थानो होननानै जों जाखिनि सुबुंफोरा दिनैहाय फैदों बे सुबुंफोरा गासैबो जिउ मोदोम बावसोमनानै इउपिपिएलआवनो थालांनो होननानै फैबाय आरो जोंथ' बेखौ फोथायनो हाला, माने जागोन ना माला जोंथ' बेखौ फोथायनो हाला आरो। अर्गेनाइजार सेक्रेटारियाव दंमोन प्राइमारि। आं इउपिपिएल दोलोखौ माने
माखासे खामानिफोरखौ मोजां मावलांगोन आं बेखौ नुनानै आं सापर्ट खालामो। सिगां बिपिएफ दोलो आरो इउपिपिएलनि आथिखालनि इउपिपिएल दोलो खामानि मावनायनि बिथिङाव माबायदि फारागखौ मोनदों? सिगांनि बिपिएफनि खामानि मावनायखौथ' आंनि नुनायाव मथा मथि आं बारा गोजोननाय मोनाखै। आथिखाल इउपिपिएलआव दा एसे इउपिपिएलआथ' माने गोदान सरखारसो नालाय दा माने बाहाय एसे खामानि मावनायखौ मोजां नुनानै आं सापर्ट खालामनो होननानै आं ओंखारदों आरो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality_public_school@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।